Halo लोगोफोर आंनि अफ्रि डिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय आं दिनैहाय माखासे खोथा दिनै खख्लाबारि समस्थियाव बिपिएफ पार्टिनियानो होन इउपिपिएल पार्टिनियानो होन सिदा खोथाखौ होननानै बुंगोन आङो सिदाखा प्रमद बर'खौ आं मोजां मोना ओंखायनो दा बावहाय इउपिपिएलखौ मा होननानै बुङो दुखु मोननाय फोरमायो प्रमद बर'खौ आं मानो थाखाय सैया आरो मानो थाखाय मोजां मोना आं बेखौ मिथिरोङा प्रमद बर'आ बर' हारिखौ थगायदों एनडिएफबिखौ थगायदों बास बेनो बिनि थाखाय आं मोजां मोना प्रमद बर'आ भबिष्यतआव रन्जन दैमारिखौ जुदि लाफायोब्ला आं बिजों गैला आं बिनि उल्था दङ बिनि एगेन्स्टआव आं जिबनाव थैजासिम प्रमद बर'नि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थागोन आं भबिष्यतआवबाबो बुंलांबाय थागोन खारन आंखौ थगायाखै नों आं बर' रायजो राजाखौ दिनैहाय थगायदों माब्रै डिवाइड आसाम 50-50 आं दिनै पिक्सारखौ होनानै होगोन स्क्रिनाव नाय बै सेंग्राया माबायदिहाय गोमो गोथां गोमो गोजा गाबनि कालार फुननानै बिथाङा डिवाइड आसाम 50-50 गाबख्रोदोंमोन बियो सोरनि आमोलाव प्रमद बर'नि आमोलाव किन्तु दिनै बिसोर मानसिखौ मा खालामदों बिथां प्रमद बर'आ बिथाङा गाज्रि मोननानै लाब गैया आं जाखिनि खोथाखौ बुंदों सिदा भबिष्यतआव प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ फुस्लाय माबा मोनसे खालामनानै जुदि बिजों आखायाव खालामना लायो आं रन्जन दैमारिजोंबो गैया प्रमद बर'जोंबो गैया एन्टि प्रमद बर' नै दा इउपिपिएलजों प्रमद बर'आ दङ आं उल्था बिनि एगेन्स्टआव प्रमद बर'आ भबिष्यतआव बिपिएफजों थायोब्ला एन्टि बिपिएफ आं सिदा खोथा बुंगोन आं थैजासिम आंनि थै थोबथिंसे गजासिमहालागै आं प्रमद बर'नि एगेन्स्ट जानानै थागोन थ' जिखियानो जादोला बाथ्राफ्रा इउपिपिएलनि मानसिफ्रा दुखु मोननो हागौ गाज्रि मोननो हागौ लाब गैया बर' जातिखौ प्रमद बर'आ बर' हारिखौ प्रमद बर'आ फानदों थगायदों जायनि जाहोनाव दिनै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बै समाव सेक्रिफाइस दुखु दाहा खालामनानै नांनानै फैनाय थै जिउ बासुमनानै नांना फैनाय मानसि ओंखायनो दिनै बियो जायनि जाहोनाव प्रमद बर'खौ बेपारि होननानै बुंदों जिखिनि जादोला बेफोरो पलिटिशियानफोरनि खोथा दिनैहाय खख्लाबारि समस्थियाव मोनसे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आं बर' रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन अन्नानै नोंथांमोना प्रमद बर'नि लेक्सार आरो प्रमद बर' इउपिपिएलनि जा मा होननानै बुङो बेखौ जाया बिजाथि बिथांमोननि लेक्सारखौ भिडिअ रेकर्ड खालामनानै ला आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नोंथांमोना दिनैनि दिनाव सोरबा आबाद मावनानै जाग्रा होन सोरबा बायदिसिना खामानि मावना जाग्रायानो होन बिथांमोननाव एन्ड्रइड मबाइल दंजोबो ओंखायनो नोंथांमोना जाय बिजाथिया जाखिनि खोथा बुंगोन बेफोरखौ रेकर्ड खालामना लानो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायगोन मानोना बिथांमोना नोंसोरनिफ्राय मोनसे भट आसि बिमानि टिपसइनखौ लानो थाखाय गोदै खोथा बुंगोन मोजां खोथा बुंगोन ओंखायनो नोंथांमोनाबो बिथांमोननि खोथाखौ बिथांमोननि जाखिनि खोथा बुंनाय बेफोरखौ मोजाङै रेकर्ड खालाम सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफआनो जा दिनै बिपिएफआ सरकाराव बावहाय जुदि देरहायोब्ला बिथांमोना मा रायजो राजानो खोथा होनाय बेफोरखौ जों सम दामना होनो थाखाय आं नङा नोंथांमोनाबो मालाबा दिनैनि दिनाव एन्ड्रइड मबाइल लानाय लगे इउटिउबार साफा गासिबो इउटिउबार गोजा ओंखायनो नोंथांमोना फेसबुक थायो वाट्सएप थायो बा बायदि रोखोम थायो बेफोराव हगारना होनो हागोन बेफोरखौ लानानै नोंथांमोना मोनफा पइन्ट बेफोरो मोनफा खोथा बेफोरबायदि खोथाखौ नोंथांमोना दामना होनो हागोन आरो बुंनो हागोन दिनै प्रमद बर' सरकारा आं दिनै राकेश ब्रह्मनि खोथाखौ बुंगोन बिथाङा मा होननानै बुंदों बर' हारिखौ आं बुंगोन दिनै बर' हारिखौ बिथाङा असनमानबो खालामदों होननानै बुंजागोन दिनै जों खख्लाबारियावहाय सासे मानसिखौ हाबा खालामनो थांगासिनो दं हाबा होनो थांगासिनो दङ वा मा बिलाय मा राव बिलाय मा लेंगुवेज बिलाय इलेक्सनावहाय बेफोरबायदि राव बाहायलायनो सोरबा सासेखौ बिथाङा सोर जाय बिजाथि बिथाङा
बिसि दंखायो गथ' गथाय दंखायो फिन आरोबाव मा हाबा होनायनि खोथा बुंदों मा बिलाय मा लेक्सार बेफोरलाय गुबुन राव गैला नामा लेथ्रा लेथ्रा लेंगुवेजजों लेथ्रा राव लेथ्रा सोदोबजों बाहायनो थाखाय जोंनि बर' पलिटिशियानफोर बर'ल' नङा आसामनि पलिटिशियानफोरा लेथ्रा रावजों बाहायलायनो लाजियाखै नामा मानोना आसामाव जोंनि नर्थ इस्टनि खोथाखौ बुंगोन आं नर्थ इस्टआव जे एसे सांग्रां दंजोबो मेघालया होन अरुणाचल होन नागालेण्ड होन त्रिपुरा होन बा मिज'राम होन बिथांमोना बिराद कनसियास बिराद सांग्रां बेफोरबायदिनि खेथ्रआव खिन्थु जोंनि आसामाव ओरैबायदि थार्ड क्लास पलिटिशियान बिथांमोना माजों बाहायो सोरखौबा हाबा जुलि होनायनि जों जुलि होनो थांगासिनो दङ नैबे सानडे रबिबारावहाय बा नैबे माबायावहाय आरे मा राव बेफोरलाय हाबाया दिनै मोनसे गोथार जुलि बेफोरो दिनै बेफोरखौ नोंथांमोना माबायदि पलिटिक्सआव इउज खालामदों बेफोरबायदि खालामनायखौ आं मोजां मोनाखै दिनै बैनि बिसियाबो जुदि सासे बिजाथिनि बिसियाबो जुदि खोनायोब्ला मोजां जुदि सिन्था खालामोब्ला मोजां जुदि सानोब्ला बैनि बिसिया दुखु मोनगोन आं सानाखै जे बैनि जाय बिजाथि UPPL नि जाय बिजाथि बिसोरनि न'खरा बायथों आं बेखौ लुबैयाखै नैबे राकेश ब्रह्म जाखिनि खोथा बुंनाय जाखिनि सोदोब आं बेखौ मोजां मोनाखै ओंखायसो आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंदों जाहाथे आं बर' रायजो राजा खख्लाबारिनि समस्तिनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं अननानै प्लिज नोंथांमोना सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा बिथांमोननि जाखिनि लिडारफोर थांनाय बेफोरखौ रेकर्ड खालामनानै लानाया मोजां मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननाव दा ओरैबायदि गोदै बुंहैगोन ओरैबायदि मोजां खोथा होननानै बुंगोन सोरबा गुबुन थुनफावथायावनो ओंखारग्रा होन सोरबा माबायावनो फिल्म जगताव ओंखारग्रा होन बिथांमोनाबो बिराद मोजां लेक्सार होदों आं नायजोबदों एग्जाम्पलल' आं दिनै सिदा खोथाखौ बुंगोन सरि आं जायनि मानसिनि नामखौ बुंनो नागिरदों बिथांनाव क्षमा बियो नोंथांबायदि आंहा बुंनो हानाय नोंथांबायदि गियानि गुनि आंहा गैया आंहा ब्रेना नोंथांबायदि साननो हानाय गोहो गैया बिथां फैला बरगयारि बिथाङा जेरैबायदि खोथा बुंदों एन्ड्रइड मबाइलनि खोथाखौ बुंदों 17 बोसोरनि खोथाखौ बुंदों नंगौ 2003 आवहाय मबाइल गंसे मोनदों आं बांलादेशआवहाय बे मबाइला दाबो दं दिनैहाय हालुवा जाम्बाफोरनावबो आं सरि जाय आबाद मावनानै जाग्रा बिथांमोनखौ आङो क्षमा बियो नोंथांमोनखौ आं जाम्बा होनफ्लांदों जायफ्रा आबाद मावनानै जाग्रा जायफ्रा खामानि मावनानै जाग्रा दिनै फैलामोन बायदिया दिनैहाय मा बुंदों हालुवा जाम्बा आबाद मावनानै जाग्रा बिथांमोननावबो दिनै एन्ड्रइड मबाइल थायो बिथांमोननाव गासैबो मोनथिजोबगौ बेखिनि खोथाखौ बुंदों जिखियानो जादोंला बेफोरबो फैलानि खोथा फैलाया दिनै UPPLनि बिथाङा दिनै सासे बिजाथि बिथाङा दिनै थांनाय बारावहाय BTC इलेक्सन समाव बिथाङा मा होनदोंमोन टिकेट बिदोंमोन निर्दलिया हिसाबैब्लाबो बिदोंमोन बिथाङा UPPLजों ग्रोब हाबहैदों आंहा बुंनांगौ जेबो गैया मोजां मोनदों बास सेल्युट नोंथांनि जाखिनि कमेडि फिल्म आं बेखौ नायजोबो जों जेब्ला बांलादेशआव थायो नोंनि फिल्मखौ जोङो सानसेयाव खुनथाम गाहामसिम नायोमोन जोङो जबि हो जिखियानो जादोला नोंनि खोथा बेखिनियाव आं बेखिनि खोथाखौ दोनथ'नोसै दाना फैदो गुबुन स्टेपआव आं दाना बुंगोन दिनैहाय मा होनो प्रटेक्टेड क्लास दिनै जोंनि प्रटेक्टेड क्लास होनाया सोर होदों बिथां प्रमद बर' नेपालिखौ प्रटेक्टेड क्लास होबाय जेब्ला नोंथांनाव असमिया मुस्लिम दं बिथांखौ मानो प्रटेक्टेड क्लास होनो हायाखै बिथांमोनखौबो होदो आं नोंथांखौ बुंगोन प्रमद बर' नेपालिया जेब्ला नोंथाङा हयतोबा मिथिगौ जेब्ला भुटाना गंगारफोरा नेपालिफोरखौ एटेक खालामदोंमोन बा होखारदोंमोन भुटाननिफ्राय अब्लायावहाय बिथांमोना जोंनि जेसेबां भुटान बर्डाराव थाग्रा बिथांमोना गासैबो भुटाननि नेपालिफोर गोजा दिनै बिथांमोनखौ नोंथाङा मा हिसाबाव प्रटेक्टेड क्लास होखो दिनै जायनि जाहोनाव दिनै नेपालिफ्रा नों बर'नि नों प्रमद बर'नि हाखौ बायना लानो हानायनि सुबिदाखौ नों होजोबदों प्रमद बर' बे सुबिदाखौ नों होदों
बै आवगोल 17 बोसोराव दिनै प्रटेक्टेड क्लासखौ नेपालिफोरखौ होनो हायाखैमोन प्रटेक्टेड क्लास नेपालिफोरखौ होनो हायाखैमोन दिनैहाय नों प्रमद बर'आ दिनै होनो हादों मा हिसाबाव होनो हादों नोंथाङा दिनै पलिटिशियान बिजेपिजों दिनैहाय नोंथाङा थाफानानै बै नेपालिफोरनो प्रटेक्टेड क्लास होनो हादों दिनै असमिया मुस्लिम दं बिथांमोनखौबो प्रटेक्टेड क्लास होदो आं बेखिनिखौ खावलायगोन नोंनाव होनानै होजोबदो जेसेबां असमिया दास कलिता सरनिया माबा माबि बायदिसिना एनिथिं जायखिजाया बेफोरखौ प्रटेक्टेड क्लास होजोबनानै होदो नोंनि बर'नि ट्राइबेलनि हाया मा जाजोबगोन मा जागोन बेफोरो हाया दिनै नेपालिया दिनैहाय नों बर'नि हाखौ बायना लानो हानायनि गोहो पावारा मोनगासिनो दं आं दिनै बेखिनि खोथाखौल' बुंगोन जेसेबां गोबां खोथा बुंबाय जोबथारनायाव आंनि जेसेबां साबस्क्राइबारफोर दं नोंथांमोनखौ खावलायगोन बे आलफ्रेड बसुमतारी डक्टर आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ आं डक्टरेट होनना मिथिगौ खोनादों जेखियानो जाया मानो बिथां ट्राइबेलिं आलफ्रेड बर' बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो फल' खालाम बिथाङा दिनैहाय भियेटनामाव थांनानै दङ जों दिनैहाय भियेटनाम बायदियाव थांनो थाखाय गोबां रां नांगौ जों दिनै बेफोरबायदियाव थांनो हाया दिनै ब्रादार आलफ्रेडआ दिनैहाय जोंनो जाखिनि भिडिअ खोन्थादों आं बिथांनिसिम सेलुट होयो मानो होननानै बुङोबा बिथाङा दिनैहाय फेमिलि गैया दिनै मोनसे गथ' गथाय गैया होननानै मोनसे बिथाङा बुंबाय थादों बे हिसाबै नोंथांमोनाबो फल' खालाम नाय शेयार खालाम बिथाङा जाहाथे नोंथांनि मोनसेल' शेयार खालामनायाव गुबुन भियेटनामनिफ्राय बिथाङा थांनो नागिरदों थाइलेण्डआवबो बिथाङा मोजां जायगाखौ खोन्थानो हागोनखौ आं आसा खालामदों जेखियानो जादोला बिथां ट्राइबेलिं आलफ्रेड बर'नि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो फल' खालाम शेयार खालाम आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि